Kansa the Hida War the Nevam Adawash to Kedasha the Beda Wada Shide Bena Wat Give the Wadin the Beda Washin Belhandenje Yasite watch ibidikachin about the Yarish the issue Bena duration. Hashu बेयाव होनदों दे साब्रै गुरुनि होनदों, साब्रै गुरुनि बिद्दाखौ होनदों, साब्रै गुरुनि बिद्दाखौ मनुष्या जुदि गावनि जिबनाव जुदि पास खालामनो हायाबा बियो मा सोरगो आरो नोंनि उजिनाया मुक्ति जाया होनदों। ऐशु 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 बेखौनो होनदों जे साब्रै गुरुनि बिद्दाखौ सासे माने सासे होनबाय मानसि, साब्रै गुरुनि बिद्दाखौ सासे मानसिया जुदि उथ्रिनो हायाबा बे सोरगो मोना आरो मुक्ति जाया होनदों। ऐशु माने नचिरितहारेशदे नवशदा सेथिया जोंखौ सैथोखौ फोरोंदों, सैथो लामाजों थाबायनो। नैथिया जोंनो कर्मजों धर्मजों let the words to the reading नैरिशदा कर्मखौ जोंनो फोरोंदों। ऐशु दाबियारदाम मानो होनबा नचिरित सासे जोंनि अंगआनो साबानि दं होनदों, जोंनि अंगआनो साबानि दं होनदों। ऐशु आथिंखिनिनि हान्थुआ जाबाय दादिवादरि दा अम गुरुनि सैथोयै थाबाय गिबिसिन बियो गिबि गुरु। ऐशु त रेक्सा हिद वार्स दा दा वार्स दा हान्थुनिफ्राय जों उदैसिम होनदों, हान्थुनिसिम ओरै गारि उदैनिसिम बे जाबाय कर्मयै धर्मयै सैथोयै सोलिनांगौ बे मा आल्लाह उदैखिनिया। Aishu, Aishu, the children the hid what the great the wash the give the uradan, the bid wash the give out the rebadan. ओमफ्राय मा होनदों साननानै अनावश्य सोजिरिदाम फोथायनानै सोलिनांगौ निश्चय सान्थौ गोसोजों बिक्सारि माने यात्सिजुदि बादायारा बे संसाराव गोबां माया जानो हागौ, बिनि गेजेरावबो जोङो सैथोयै नैबे सैथोयै फोथायनानै एकदम मजबुतै आरो नेजेरेद सहायनानैबो जों थांनानै दावगालांनांगोन। दाचुदा बिगदेव बिखासिम होनदों, बिखाखौ होनदों नद्रि दाहियासिनि गिबि द वार्ड जोङो जेसेबां गिदिरानो जाथों, जेसेबां नैबे संसाराव नामियानो जाथों, जों अरायबो सासे दङ जोंहा अरायबो मा दाचुरुदा खर' गंलायनांगौ जाहैयो, खर' गंलायनानै सोलिखानांगोन जों। आरो जों जुदि माचुरुदा इसोरखौ इसोरनि नों जेसेबां गिदिरबाबो इसोरनि खाथियाव जों अरायबो खर' गंलाया। आरो नों जुदि गिदिर जानानै उन्दै जाफिनोब्ला उन्दै जानो लुबैदों नों सरलै नोङो हिदरेसा उन्दै आरो सरल आरो सैथो नों खर' गंलायनानै दावगालांनायासो होनदों। ऐशु बेनो जोंनि एलेभिटि थासिरि दिनै अर्जन बे जोंनि सोलेराव साब्रै गुरु बिद्याया जोंनो होदों, बेजोंबो आरो दंबावो जोंहा गोबांसिन गुन दा दिवार्ड आरो हेभ गोदावाच थेवबो जोंहा जोंनि देहायाव बेखौ जोंनो फोरोंदों आरो बे फोरोंनायजोंनो गेजेरजों जोंहा फिसा फिसा आरो दंबावो गुरुफोरा जोंखौ फोरोंलांनाय गोथार साफाजुवा ताचुरे the heavy the what's degree the what's निदन देबोद वादा बे साब्रै गुनजों लोगोसे होनदों, साब्रै गुनजों लोगोसे जोंहा बाथि गुनाव हाबबाय सोलेरा बे जाबाय खर' जाबाय let you the neven आदरवश्य गदन देवरि दा आबाद दिनै जों खोमाखौ खोमाजों खोनाजों दिमागजों सानजों गोसोजों जोङो इमिडियेट वाट सिरिदा बिजिरगोन जों दिनै। ऐशु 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 but the hid what trading the gavrich to guri the nahivida देवशुदा जथायनानै जे जोङो डेभिड वाट आथिंनिफ्राय खर'सिम जों जथायनानै सासे मानसि जानानै एमाड्रेटिक्स आरो वादान आरो बे रोंनायजों खोनानायजों जों सोरगोनि लामाखौ नागिरनाया बे बाथियाव होनदों। ऐशु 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 but the hid what said the great and our study with the one Rushada division Celebrate the warden get the worst here the issue beda stakta Russian beda Russian Babudang Sati Vadahayordan Deviti Hwaset Hevidat Vishtibarandeng Men side the Uridanas the Garuda Breda Washidageda Vriden Bounda आफाया बोसोन होदों थियादुब्रिदात इदुवासुदा मानसिया दीक्षायतनानि वाधिरि विरस्ते किरुदा वार्डन ट्रीटेड देवश्यदेदा। जेरैहाय जास्ट एग्जाम्पोलाव जे मानसिया बिमा बिफा फिसा फिसौ बिदि थायो, जेरै होनदों थायो, जेरै the chua de he devotion in the world। होमबा संसारावहाय बेबायदिनो the churi the he the word दा गिदिरजों सोलिनो थाखाय फिसा फिसौ दिगचारि दैहिदा मोनसे फेमिलि बायदि होदों बे संसाराव। थाइसौ बिफाङै, जेरै बिफाङाव बिलाइ थानांगौ, फिथाइ थानांगौ, बिबार थानांगौ, बे बोसोनखौहाय मोनसे फेमिलि हिसाबै बे बोसोनखौ होदों होनदों बिस्थिबाराव। जेरैहाय जोङो थोरसि थायो बा लथा थाफायो, खुरै थाफायो, प्लेट थाफायो, थौ थाफायो, साराय थाफायो, बेबायदियै बे मोनसे फेमिलि महरखौ बिस्थिबाराव होदों होनदों। एसु थ' Nachiri dahi the washan the the what। जोंहा बेयावनो बिद्या गुनखौ फालिनांगौआ बेनो जे जों बिस्थिबाराव एसु बिस्थिबाराव जोङो अदाबखौ लिरनानै दरखंखिनिखौ लिरना एसु जों बिस्थिबाराव अदाबखौ लिरनानै दरखंखिनिखौ लिरनानै दरखंआवहाय माइरं गरसे, अदाबावहाय थुलुंसि गांसे, बेखिनिखौ होनांगौ होनदों खुलुमालाबासिनो। ऐशु बे मानो the chiri the heart and the rush degree the order the given what thamunudan बेयाव होनदों सप्तासेनि 15 बारायनि गुन होनदों, सप्तासेनि बारायनि गुनखौ the chiri the he the worshanidan our दैसा सासे गथा मानसिया बे बाराय हिसाबै मोनफा मोनफा सोलिनो रोङियाव जोंहा बेयाव आखला नस्थ' जादों होनदों, आखल गैयि जादों होनदों। एसु नाथाय बे आखल गैयि होननाय बाथोरानो हेमा the वादानो निड वद्रासन। होमबा मानसिखौनो जे जा बारायजों आखल गैयि जानाय मानसिखौ बिसोरो दा इनि वाच इनि मिन दा वारदेन। थ' बे मानसिया गावखौनो सोलायनोबो हायाखै आरो जा इसोरा बे गुनजोंनो मानसिखौ होखादों। ओमफ्राय बे गुनजोंनो मानसिखौ बाराया सोरनि? इसोरनि जोंनो होदों गुना, बेबो इसोर होनाय। थ' इसोरनि मोनफ्रोमबो बारायजों आरो होनाय गुनखौनो जों लानो रोङा लाबासिनो जों सोरजों सोलिदों? मोदायजों। थ' बेहा जेबो बाराय गैया, बेहा जेबो गुन गैया। जा जेरैबायदि एसे खावनानै लादों इसोरनि, जों बेखौसो जोंखौ बाहायदों, जों बेजोंसो सोलिदों। एसु थ' बेखायनो होनदों जे जा बारायबो मिथिया, बारायबो गैयिजों जोङो खांजानायखाय जों जेबो मिथिया बिनि गुनखौ। एसु नाथाय होनदों जे नाचुर the heavy the वाचुर the गिने war वासन बारायनि गुना ओरैबायदि इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय बे संसाराव मानसिनि। आरो नाचुर the heavy the watch एडगेनन बारायनि बोथोरनि गुना फिथाइ सामथायाव दं, नाथाय मानसिनाव जायासै, मानसिनाव थायासै। नाचुर the heavy the watch, बेखायनो बिसोरो सैथो गोथार सोबोजिवा। मानो होनबा बाराय होनदों लेथिदेरि हिदोवा मिथिनो मोनोब्ला, मिथिनो थाङोबा, मिथिनो आरो इनेबो सियोदेदोनो मिथियोब्ला जों होनदों मानो फिथाइ सामथाइनाव बारायनि गुना मानो थाखो? दाथिरि द हिबि द वार्सन आरो जिब जुनारावबो दं होनदों। हिसु जिब जुनारावबो दं। दाथिरि दे मारै दाहाय गुना थाखो होनोब्ला गोखाया गोखा महरखा, बियो गोदै जाफिना बियो। ऐसु गोखैया गोखैखा। नाथिरि द हेबि द वासन बारायनि गुना बिसिनाव गोग्गोयै हाबनानै दङ होनदों। ऐसु नाथाय बारायनि गुना बे फिथाइ बायदिनो, दंफां बायदिनो आरो दाथिरि दाउसिन दाउला बायदिनो। मानो दाउसिन दाउलानाव माया हाबखो बारायनि गुना? खालार दाउस्रिया दाउस्रिखा, एखे मडेल दाउस्रिखा कालारा, दाउब'आ दाउब'खा, दाउखाया दाउखाखा। थ' दाक्सिरु होमबा बिसिनावबो बे बारायनि गुना हाबनानै दं। ऐसु नाथाय मानसिनि बारायनि गुना माया हाबनांगौमोन? बिस्थिबाराव जोथोना हाबनांगौमोन, अन्नाय हाबनांगौमोन, जोथोन अन्नाय नों साजायनाय ऐसु आरो दाक्सिरु बुथुमनाय ऐसु बे गुना हाबनांगौमोन, नाथाय बे गैया होनदों। जिवा नाचिरे दाहार सिलाय आबादारायसन। ओमफ्राय बेयाव होनदों नै मानसि आरो फिसाफोर होनदों, मानसि आरो फिसाफोर होनदों। ऐसु फिसाखौ माखौ होनो? फिसाखौ माखौ होनो? बे मानसिनि बे फिसा होनाय सोदोबा सोरनाव बाहायो? मानसिनावल' बाहायो, जुनारनाव बाहाया बेखौ। गोथार साफाजिवा। बेखायनो मा होनदों? अ मानसि फिसा होनदों। मानसि 91 होनना नोंखौ जुनाराव लादों ना मायावबा लादों ना फिथाइयाव थादों ना दंफाङाव लादों नोंखौ? बेखायनो नोंखौ खारिदों मानसि होननानै। अ मानसि, आरो मा होनदों? अननायजों फिसा होनदों। फिसा माबोरै? फिसा माबोरै? बे सोमोन्दोखौ जों मोनखो, फिसा सोमोन्दोखौ? That the heavy the watch. बे संसाराव जोङो that the heavy the watch बे होनदों। बिफा आरो फिसाखौ सोमोन्दो मानो होखो होननायाव, मानो होखो? बे संसाराव जों हारसिङै फैयाखै। जोंखौ जोनोम होदों, जोंनो महर होदों, जोंनो दायथ' होदों इसु। बेनिखायनो होनदों, बिमा बिफाखौ मानो बिमा बिफा होनो? जों बिनिफ्राय संसारखौ नुदों। आरो इसोरा, इसोरखौ आफा आइ होनाया मानो? आइया मानो? आइया माखौ होनखो? जों आइखौ नुवाखै, थेवबो आइ सोमोन्दोखौ मानो लादों? गुदियावनो दंखायो। बेखायनो जों आइ सोमोन्दोखौ मोनदों। जुदि इसोरनाव जेबो सोमोन्दो गैयामोनबा लेट it watch, जोंहा बेयाव सोलिनांगौ गैयामोन, जोंहा बेयाव मिथिनांगौबो गैयामोन आरो जोंखौ मिथिहोनायबो नङामोन। बेखायनो आइया आइ दं, नाथाय बेखौ नुसाराखै बै समाव। इसोर होनायखौ जों आइ होनाया जोंनि गेजेराव बे फुजि जायाखै, जास्ट सोमोन्दो लेङो जों दोननाय हिसाबै। नाथाय हि दा दिनै माइनाव दोनदों, माबा दोनदों, बे आफाजों लाफादों। आगदा आखि थानाय बायदियै, आगदा आखि थानाय बायदियै, जोंनि आगदा आखि अंग जरा बायदियै आइ आरो आफाखौ लाफायो जों। एसु थ' रेसिद हेड वार्स रेदा। बे सोमोन्दोआ बेनो दे, बे संसारावहाय जोनोम होयो जायखौ, बेखौ जों आइ आफा बुङो। गोथार साफुजा जों इसोरखौबो आइ आफा बुंदों। आइया मा? आइया जोंखौ रिक्सारि हिड वार्ड रिड नस निगेबाम एवारासा अ आइ होननानै जोङो साइड बांसिनानो जों गोजौआव नायदावा, इसोर आफा होननानैसो जों गोजौआव बांसिन नायदावो। जोङो आइखौ इसोर होनानै जों खमै मानियो। बेखौ पियर इसोर, जोङो बेखौ इसोरथार होननानै जों मानिया। आइखौ खालि आफाजों थाफायो बियो। आइजों आफाजों जों दुखु जायोबा बे सानैखौ गाबज्रियो। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। आरो बिनि लेभेलाबो दं, बिनि लेभेल दं, आइ आफानि लेभेल दं। आइया अरायबो जोंजों बे लेभेलाव मा दोनै आरो वासिरो जिखि महराव थायाथों, बे हायेनावनो थायो बियो। आइया हैसु बे आइ सोमोन्दोआ बे हायेनावनो थायो बियो, नाथाय आफा सोमोन्दोआ जोबोद गोजौआव दं। जों आफा होनबाय दुखु सुखु फुजिनाय, बे आफाखौनो जों फुजियो आरो जों गोजौआव नायदावो आफा होननानै। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। तो रेक्सा the heavy the what's the green water the bout the grida wash the devam and wasta. गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। Sadibrik Tashid the Redana respected the word the heavy the wash the gimen what the heavidan and wash the abahandan. जोङो एमाना हाजेरा नाक्सादा मौंडदे यादुरु नाम्बुरु सादिके पामोद दवरेदा इवा sadak ibide watch. जों मा लुबैदों इसोरनिफ्राय? जों मा लुबैदों? आनला खानाबाबो जों इसोरनिफ्राय माबा लुबैदों। मानो? मा लुबैदों? जों लुबैयामोनबा इसोरखौ नागिरनाय नङामोन, जों लुबैयामोनबा इसोरखौ फुजिनाय नङामोन, आरो जोंनो होनो हो इसोरा जोंनो होनो होननानै बुङामोनबा जों नागिरनायानो नङामोन होनदों। इसु जोङो मा नागिरदों? जों दिनै बेखौसो मिथिबाय जे जों मा नागिरदों। इसु जोङो बेफोरखौनो नागिरदों, जों बेफोरखौनो नागिरदों। जों माने इसोरखौ फुजियोबा जोंनि न'खरा मोजां जाथों, जोङो जा एसे मावो जानो थोथों, जोङो नांगौआव जोङो इसोरखौ नागिरदों या बाहायदों। जों बाहायदोंबो होनगोन अबेबा खेथ्रआव। एसु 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 बाहायदों। मानो होना जों? मानो होनबा इसोरा जा बोसोन होदों, नों बेखौ फालिया लाबानो इसोरखौ खालि आंनो बिदि मावना हो, आंनो बिदि मावना हो, आंखौ बिदि खालामना हो, आंनो बिदि नांगौ, आंनो मोनहो, बाहायबाय दा जों। गोथार साफा जिउआ अबा मा होनदों? नाचिरे the head वासन। इसोरा बुंदों, मोनब्रै जुगाव बोसोनाव होनदों, रसिया नोंसोर जा खुलुमथा खुलुमथा आंखौ नागिरनानै खाराव मारावनो बेखौ फुजिदों, बेखौ फुजिदों, मिथिगोन नोंसो सानसे होनदों, मिथिगोन नों सानसे आंखौ मायाव मोनो होनदों। सब प्रेक्सानो दरिया अवार्ड नेसन। आरो जोंनि मा होनदों, श्रेष्ठ मानसि जानायनि गुनानो बे मोनब्रै दाखियोदो, मोनब्रै जुगनि बेंजानाय बे सातथा दिनावनो जोंनि गुन दं, श्रेष्ठ मानसि जानायनि गुन दं होनदों। एसु ओरैनो नोङो फुजा खालामोबा मानसिया सोलायो, फुजा खालामोबा नोङो एकदम माबा मोनो, बे नङा। बिनि गेजेराव होनदों। बिनि गेजेराव नों डाइरेक्टनो मानसि मोजां जागोन फुजिबानो बे नङा, गियान मोनग्रोनांगोन। नों बे गियान लानो लुबैयोबा तपस्या थायोबा मा होनग्रोगोन? मा होनग्रो? नङा फिसा, नों बिदि मावग्रो, नों बिदि मावग्रो, दिनै आं बिदि मावग्रो, बिदि मावग्रो, बिदि मावग्रो। बिसोरनि बोसोनखौ लानानै गिबियाव इसोरनि बोसोनखौ मानिनायखायसो आं दिनै बिसिम गोथार साफाजिवा। अब्ला होनदों इसोरा, खालि आंखौल' मानसि मोजां जानो जाहोनो लुबैयाखै। इसोरा आंखौल' जे सासे गुरु जाहोनो लुबैयाखै, साफ्रोमबो बे संसारनि नोंसोर गुरु जाजानो लुबैदों। इसोरा सोरनि फिसानि गुरु दक्षवर्धन हिम, बिफां लाइफांनि गुरु, बिनि प्रकृतिनि गुरु आरो बे संसारनि सृष्टिनि गुरु नों मानसियानो होनदों। ऐशु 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 मानो दाक्सिरि हेबे दा वाचि गोदानन। नोंसिनाव मा दं? दाथि मेगन दं, आखाइ दं, गासैबो सोलेराव मानसिया जि दं बे आंनावबो दं। थै दं, कालार मोनसेयैनो बे आंनावबो दं होनदों। दाक्सिरि हेबे दा वाच, माया गैया नोंसिनि होनदों? माया गैया नोंसिनि? बिद्दा। मा बिद्दा? जि इसोरा लुबैदों बे बिद्दा गोथार साफाजिवा। अब्ला होनदों नाचेरि द हेबे द वाटार इन अराशन। अब्ला होनदों साफ्रोमबो सुबुंखौ जियानो धोरोमानो जा, बे धोरोमाथ' जोंनि संसार जानाय रावनिसो बियो, लाचिरि देहे गावनि जा भाषा जिनि धोरोमसो बियो। नाथाय इसोरनि थाखाय मानसिना माया धोरोम? नों मोजां माव, दाखिव सैथोथा, बेल' धोरोमा। बे मोनसे मानसिनि बेबहार, मानसिनि मोनसे लेफ्ट दा वार्ड रेस द ग्रिदान। जेरैहाय दाउखाया मोनसेनो खालार, दाउखा जाथिया या दाउबो जाथिया मोनसेनो खालार। जोंनिबो मानसिनि मोनसेल' हुदा आरो मोनसेल' आखल दं, इसोरनि हुदा आरो इसोरनि आखल। बे मोनसेनो जायोब्ला रेक्स दुहुत, होमबा नों श्रेष्ठ मानसि जागोन होनदों। गोथार सपजिवा, गोथार सपजिवा, गोथार सपजिवा। सदिखित वाश्यदनि रिदन वार्डनि बे वाशिद ग्रिदमिन वाश्यदि बामुरुदेदा। बेयाव होनदों संसाराव आं होनदों मोनसे नोजोरैनो आङो बयखौबो समानै होदों होनदों। मोनसे नोजोरैनो आं बयखौबो एखे समान बयनोबो होदों फिसा, आं रावनिबो गुबुन होआखै। माखौ होनखो? माखौ होनखो? नों मानसि जानानै बिमा बिफाखौ आं नोंनो बे सोमोन्दोखौ होदों। नों मानसि जानानै आं फिसा होदों, बेखौ होनदों। ओमफ्राय दंफां जानानै आं मा होनदों? दंफां जानानै, दंफां बिफां जानानै बिलाइ होदों, बिबार होदों, फिथाइ होदों। होमबा आंनि नोजोराव गासैबो समान नोंसोर होनदों। ऐशु ऐशु ऐशु। अबा गासिबो आंनि नोजोराव नोंसोर समान। होमबा होनदों जे दिनैहाय होनदों, दिनैहाय बिफां दं, बिफां बिबार गासिबो गावनि आंनि बोसोनखौ गावनि जायगायाव थि थादोंब्ला नों दिनै मानो थानो हायाखै होनदों। नों दिनै मानो थानो हायाखै? सुरदेहिम, बेखौनोथ' जों मिथिनांगौ दा होनदों। बेखौनोथ' जों मिथिनांगौ दा, नों मानो थानो हायाखै होनदों। साक्सिरि हेदनावा दरिया सुगुदान एबिद वार्डरिशन देगिबिदेट। बेयाव मा होनदों? बेयाव मा होनदों? मानो थानो हायाखै बेखौ फोरमायदों जे नंगौ, बेबो नंगौ खोथाया होनदों जे नाचिरि हेबिद वाचिरि दिगिना आन्दरि वार्डरिशन। आं होनदों आंनि बोसोनाव बोसोन होनानै दोनदों, दंफां नों दंफाङैनो गसंनानै था होननानै बुंदों। मानसि नोङो बे संसाराव गेलेनानै आंनिसिम फै होननाय बोसोनखौ होदों आं होनदों। एसु एसु एसु। होमबा आंनिसिम फैनाय बोसोनखौ खोनानाय लोगो लोगो होनदों, आंनिफ्राय बोसोनखौ आंनिसिम फै होननाय बोसोनखौ खोनानाय लोगो लोगो महाकाला नोंखौ दरजा होथेबाय आंनियाव थांनोसिमखौ होनदों। मानोना नोंखौ बैसिम आंनिसिम थांजानो बादों। बियो बे बुहुमाव दंफां बायदिनो थाबाय थानांगौ, जेबो मुक्ति गैयि बायदि होनदों। मा दंफाङा बिनि बे बोसोनाव होनदों जे बे रावाव दंफाङा मुक्ति गैया बे नङा, नाथाय जोङो नेचारेल बेहा जेरै महर इसोरा होदों, बेहा मोनसे सम दं। नाथाय जोंहा जा समावहाय इसोरखौ मोननांगौ, जा समाव फैदों आरो जा समाव थांनानै जों इसोरखौ जोंनि कर्मजों देरहानांगौ, जुदि बियो जाफुङाबा, बे जायाबा मुक्ति गैया होनदों। ऐशु ऐशु ऐशु। आरो बुंदों जे नाचुआ दे गेरासिनो दुहुदों दे बोरवासुआ। आरो बे सिनायदों, बे मिथिदों होनदों। बे सिनायदों, बे मिथिदों। দেশানা দরে বা थथनि मनुष्या जेबो गोथार आरो बे नबसद शुद्ध आरो लेबिद वर्ल्ड बे बुहुमनि मालिक होनना गोथार बुजिवा बे बुहुमनि मालिक होनना दानसोरत हेबिद वासदन नोंखौ मानो सेखो आंनिफ्राय होनदों नोंखौ आंनिफ्राय मानो सेखो गोथार साफाजिवा नोंखौ आंनिफ्राय मानो सेखो बेनो जे होनदों बेनो जे नाचुरुद हिबिद आन्ना देरेयाद रुश गोदादोन याव होनदों जे आंनि बोसोन दाननायनि थाखाय होनदों महाखालखौ आंनि बोसोन हय बियो सानसे समाव आंनि फिसामोन नोंसोर बायदिनो आं महर होदोंमोन नोंसोर बायदिनो आं सृष्टि खालामदोंमोन नाथाय होनदों दा चिरिद हिदे वार्सि गिरिदनि आंनि बोसोनखौ दाननायनि थाखाय दिनै आं बेनो सोलेर होआसै खालि आंनि बोसोना फेलें जायै बायदियै आत्मा बे जानानै थाबाय महाखालखौ होनदों आत्मा बे जानानै थाबाय बेखायनो बिनि आत्माया नोंखौ सेदों आरो बिनि आत्माया नोंखौ बुंदों आरो आंखौ चेलेन्ज खालामदों इसोरा बुंदों जे आंखौ चेलेन्ज खालामदों नाचिरु the हिबिद वाच एडिडेभेन नोंनि बे गोथार सोलेर हरनाय बे संसाराव नोंनि फिसा जायखौ होनदों बेखौ आं सेस असुद्ध खालामगोन बेखौ चेलेन्ज खालामदोंमोन होनदों मोदाया गोथार सोफजिवा बेखायनो मा होनदों बेखौ असुद्ध खालामनोब्ला गिबियाव बे मिथिबाय जे जोंखौ असुद्ध खालामनोबा इसोरनि आखलनि बेरेखा खालामनोबा माखौ हिलिग्रोनांगौ माखौ सोमावग्रोनांगौ माखौ नस्थ खालामनांगौ बेनिखायनो ग्रिदान होमबा सातथा दिनावहाय सातथा बारायाव मोनसे एसेबां गिदिर बुहुम बानायनो हायोब्ला इसु आरो बे सातथा दिनजों जुदि सासे नक्सा मानसि सुन्दर बानायनो हायोब्ला अब्ला लेदि वार्देन होमबा बे सप्ताहनि बारायाव ओरैबायदि गुन दं यसु दिनैहाय जों नाय बेखौनो नाय जे सासे गथ'आ बिमानि गोरबोआव थायोबा 9 मासनि उनाव बे सासे मानसि महर लायो होमबा बे बुहुमाबो सप्तासेनि गेजेराव मोनसे महर लादों बुहुम महर यसु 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 अब्ला बेखौ नुहुरबाय बियो जे सप्तासेयाव ओरैबायदि गम जोंहाबो माने गुन होनदों बेयावनो जोंहाबो होनदों जोंहाबो मानसिया मास मोनसे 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 9 मासाव जोंहा मोनसे गथा मानसि बे मोनसे गुन गुन हाबबाय थायो जोंनि खानाय हाबगोन गन्थं जागोन मेगन जागोन खोमा जागोन जोंनि जेसेबां अंग दं बे 9 मासाव जोंहा फुरा जायो। थिग बेबायदिनो इसोरा बे बुहुमखौ सृष्टि खालामनायाव 7 दिन दिनाव बे बुहुम गल जानायनि उनाव बेयाव मोनसे मोनसे बिद्दा हाबो। थिग जोंनि बे सोलेराव जेरै मानसिजों जायोबा 9 मासावहाय जोंहा जेरै नाचिरि the हिब the water the green and the warden खर'निफ्राय आथिंसिम जेसेबां जोंनो अंग नांगौ बे that वार्डआ जथायनानै सासे मानसि जायो होनदों यसु। अब्ला होनदों बेनिखायनो दाचिरि the हिब the वासन बे नायबाय खम नङा बेबो होनदों खम नङा पावाराव मानो होनबा इसोरजोंनो बराबरनि सारेनाल'सो गुन बे सारेना गुनाव मा दंमोन बे सारेना गुनाव अमर नैबे सैत्य जुगनि बा तत्व दङमोन बे सारेना गुनाव बे सारेनाखौ बेनो होआसै बेनो होयिनिखाय बेहा रागा आंनो गासिबो नांजोबगौ पावारखौ गोथार साफाजुवा अब्ला let's hit words the नागिरबाय बियो गोबांसिनो नागिरबाय होमबा बे सप्ता बियो लेबिदवा बिजिरना नायबाय जे जुदि सप्तासे दिनावनो बुहुम बिखाखौ जुदि बियो सोरजिनो हादोंब्ला होमबा बे सप्तासे गुनाव सप्तासे दिनाव माबा माबाथ' गुन दंखायो। थ' गासै बियो समबार मंगलबार बुधबार बृहस्पतिबार रबिबारसिम बियो बिजिरबाय। होमबा जोंनो उल्था उल्था समबार दिनावहाय बिफां लाइफांखौ रिरि खालामबाय नाथिरि दावार नारिगा बर'स्य गेदेदान होमबा बे सातथा दिनावहाय मा मा गुन दं बेखौ बे बुहुमाव बियो उल्था सोरजिजोब्बाय माने उत्पन्न खालामबाय। इसोरनि होनायखौ सोरजिनाय होनो मोदायनिखौ उत्पन्न होनो। गोथार साबदिवा हे गुरु हे गुरु हे गुरु सदिख्रास ब्रिना वादारैसो गोदैनो ब्रिदवासो ग्रिमान वाट बेखौ मिथिनायनि उनाव होनदों बे सातथा गुनखौ मिथिनायनि उनाव मायाव मा बाहायनांगौ मायाव मा बाहायनांगौ सोरनाव मा बाहायनांगौ बेयो सुरु खालामबाय होनदों। बेखायनो मा होनदों दा चिरि the हेफात आदर वास। बेखायनो 33था खौथियाव, 33था खौथि इसोरा सृष्टि खालामदोंबा 33था खौथि बे उत्पन्न खालामनायखायनो उत्पन्न बराबर। बेखायनो मोजां दंबा गाज्रि दङ, गाज्रि दंबा मोजां, बिदिनो उल्थां फाल्थां लेथिदो बराबर थानायखायनो जों दिनै मानसिनि सोलेरनि आखल आखुखौ मोजां आरो गाज्रिखौ जों सिनायनो हाया। ऐसु आरो बेजों लोगोसेबो जों सोलिनाय मानसि बेक्तिनि गियानजों लोगोसेबो आरो जों माखौ मिथिबावा? इसोर आरो भगबान आरो गुरुखौ जों सिनायनो हायाखैमोन। ऐसु आरो इसोर आरो भगबाननि गुरुखौ सिनायनो हायियाव आरो गुरुफोरनि मा बिद्दा जों बेखौबो सिनायनो हायाखैमोन। आरो जोंहा माखौ फुजिनांगौ, मा सोरगो, मा नोरोग, मा आत्मा, मा मोदाय, जों बेखौ मिथिनो हायाखैमोन। थिग बेबायदिनो मिथिनो हायै बायदिनो जों फुजा बावनायाव मा बिबारखौ सोरनो देबनो होनांगौ, मानो होनांगौ, गासिबो टटेल मिलायनानै ज' होदों। बेबो जोंहा जोबोद गोरोन्थि गोथार साफा जिउआ। अब्ला मा होनदों? नाचिरिते खानसुवा दोनै बेरिवासन। दिनै नोंखौनो नाय, अरायबो इसोरा रुलै होदों। जोङो आखाइजों ओंखाम जा, आथिंजों जाया दा, खुगायाव सोयो, गन्थंआव सोआ दा, मेगनजों जायो, खोमा मेगनजों नायो, खोमाजों नाया दा। होमबा सि गासिबो गावबागाव लेबेल इसोरा होदों। जा बियो मानो सोलायनो हायाखै? मानो सोलायनो होनो हायासै बे मोदाया जे मेगना इथिं थायालासिनो खर'थिं थानांगौमोन? मानो सोलायनो हाया? हा खालामगौमोन बियो जुदि हायोमोनबा, एसु खालामगौमोन जुदि बियो हायोमोनब्ला। नाथाय मानो खालामासै, हायासै? दा चिरि देहेबा वार्डन। मानो होनबा जोंनाव बेयाव एसेबो 108 गुनखौ जोंनो बेयाव होदों, बेयाव सिथाबना जेरावबो होआसै बियो। मानो लेट वार्डन ब्रावान जोंनो बेखौ दोनखोमानानै बे बिद्दाखौ जोंनो होदों। बे बिद्दाखौ होनायनि थाखायनो दिनैहाय लेट वाट जोंहा गासैबो बे आफा दानाय सोलेरखौ जों मोनदों। गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु ऐशु ऐशु ऐशु। Nachira de hida what's the green out of the hip the what she did the what on the ditch. बेयाव मा होनदों? मोनबाय नोंसोरो सोलेरखौलाय होनदों। नाचिरि देहिम एन्ड वार्डरान, जों बिनि गुनजों होनदों, बे आखिनि गुनजों, बे आखाइनि गुनजों जों सोलेरखौलाय मोनबाय। नाथाय मानि गुन गैया जोंहा? आत्मानि गुन गैया। जोंनि ना वादारा हासन दिगि the watch. इसोरा बे गुनजों जोंनो जा नक्सा होदों, जों बेखौ मोनबाय, थारैनो मोनबाय। नाथाय नोङो मा गुन मोनासै? श्रेष्ठ जानायनि थाखाय आत्मानि गुनजों मोनासै होनदों। बे आत्मानि गुना 7था दिनावनो दं होनदों गोथार साफा जिउआ। अब्ला 7था दिनाव नों मानसि गथा दादोंब्ला बे 7था गुना जोङो बेफोरखौ बाहायनांगोन। अब्लासो नों श्रेष्ठ, अब्लासो नों सोरगो। दिनै अमर आरो सोरगोखौ मानो आरो सैथो जुग मानो होनदों? बेफोर सैथो जुग होननाय लोगो लोगो बेफोर गुना हाबजोबनानै दं। बेखौ फोरमायबासो बे इसोर, बेखौ फोरमायबासो बे गुरु आरो बेखौ फोरमायबासो बे थार नंगौ, बियो सैथो जुग। ऐसो दे। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। मानोना लाथिवार्ड हिदम बे थार आरो बे मिथिंगानि नंगौ होनदों। बेखायनो जों आखाइ खबदों। गोथार साफा जिउआ हे गुरु, हे गुरु, हे गुरु, हे गुरु, ऐसु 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 ऐसु। ಮಚ್ಚಾದಿರಿ ಹಿಡವ ಶಗದಾನ ವೆದಿಗಳ ಶದಿಗಿರಿ ಬಣವ ಡೌರು ಶಗದಾವಡು देबिदाम औशदन। बेयाव होनदों देशा मोनसे बोसोन ओरैबो होदों, गासिबो महर होनायनि उनाव जादो देवसा। मा दिनाव होदों बेखौ? बिस्थिबारावनो होदोंमोन होनदों। मानो होनबा जादो देवसा सोर होनो? बे सोदोबखौ सोर होनो? जादो देवसा बे सोदोबखौ सोर होनो? बिमाया होनो, बिमाया होनो बेखौ जादो देवसा होननायखौ। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। आरो जादो देवसा मा खेथ्रआव होनखो दे? जादो देवसाखौ माख्रै होखो? माखौ होनखो जादो देवसा? मायाव नों लानानै जायो? नों लानानै ओरै खुरनानै नों लाबाय, गासिबो जगार लाबाय, लानानै जादो दे होनना दा नोंनो होदों बियो, नोंनो जगार होदों, नोंनो होदों, नोंखौ फज'दों, नोंखौ जोथोन लादों, होदों नोंनो। बेखायनो होखांनायनि उनाव, नोंखौ फज'ना होखांनायनि उनाव जादो दे होनदों। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। बे जादो देखौ इसोरा गासिबो लासियो दरिना ऐदुवा दरिदम आयवाशद दानै समायना बाथ्रा बुंदों जे। इसोरा खालि बेखौ जों मिथिलायबाय दा ना नुवादर्शन बेयाव होनदों इसोरा खालि लाइवदना वाट इरिदावाच लावादिहि बामच। 7था दिनाव इसोरा खालि महर होबाय, महर होबाय, महर होबाय, बिफां होबाय, बिफां होबाय, फिथाइ होबाय आरो बिबार होबाय। बेयाव मा मोननांगौ दं? बिफां जाबाय, बिफां जाबाय, बिफां मा नांगौ दं? बेबो फिथाइ जाबाय, फिथाइयाव मा नांबावगौ? बिबार जाबाय, बिबाराव मा नांबावगौ? ऐसु बिफां जाबाय, सायहा नांगौ। फिथाइ जाबाय, रस नांगौ, बेयाव गोखा जानांगौ ना गोदै जानांगौ? बेनिफ्राय बिबार जाबाय, मोदोमनाय नांगौ, बेयाव मोदोमनाय नांगौ ना मोदोमै नांगौ? बे नांगौ दा बेखौ बे गुनखौ नांगौ, बे गुनखौ आइया होदों। खोथा साफा जिवा होमबा होनदों जादो दैया बेनो होनदों, जादो दैया बेनो होनदों। गासैबो आफाया बिफां होबाय, बेखौ आइया साया होसिगोन, साया महर होगोन। फिथाइ होबाय, बेयाव गोखा जानांगौ ना गोदै जानांगौ? बे आइया होसिगोन गुनखौ। बिबार होबाय, बे बिबार होनायाव बेयाव मोदोमनाय होनांगौ नो मा होनांगौ? मोदोमनाय थाखायो एसेबाबो गावनि सेन, बेखौ होबाय बे आइया। बेखायनो अरायबो आफाया गाव फैनायाव आइखौ सिथाबना लाफायो अरायबो। गोथार साबजिवा, गोथार साबजिवा, गोथार साबजिवा। थ' रेक्से हेदवास्य देरेना वार्डरेशन। दिनै आइया माने एसेबां आने वार्ड बा थत्थ गुनखौ माबोरै बा थत्थ गुननि बिमा आरो बा थत्थआव बे बिबानखौ मानो मोनखो, मानो मोनखो? दा चिरुदि हिबेदेन एन्ड वार्ड चिदेन मानदों इसोरनिफ्राय बांसिन आइया बे संसाराव बेंदों आरो लेभेल वार्स गुन बांसिन आरो सहायसुलिसिन होनदों। Eshu oba na chiri de hede washu na ganan de ride wa de rida nive de warden होमबा मा होनदों? गासैनिबो इसोरनि सृष्टिनि गासैबोखौ दुखु सुखु गासिबो बे हमदांनो हाग्रा बिमा। मानो मारै बिमा हमदांनो हाग्रा बिमा मानो होनखो? मानोना बियो टेस्ट जानाय सायहा नांनाय बे फिसा फिसा बुस्थुखौ बे सोरजिदों, बे होदों जोंनो गुनखौ। बेनिखायनो नाथिरे देहेदे बे दंफाङा मा बुंदों, मा सानदों, बे बिलाइया मा सानदों, बे बिबारा मा सानदों, बे आइया बे गाव होफिननायखायसो, बे गाया गाव होनायखायसो बेफोर फिलिंसा आइनाव दं। बेखायनो बे फिलिंसा आइनाव दंलाय दिनै सैथो जुगाव आइया गासैबोनिबो दुखुखौ सुद्रायनांगौलाय बे आइखौ आफाया गुरु बानायबाय होनदों। एसु एसु एसु। मानोना दा चिरि de hede wa thanere da wa shi degree da one ba dresen ari wa de ishwara badanan। बेयाव होनदों मिथिगौ आफाया बे संसाराव आं गासिबो महर होनाया रावबो सुख गैया, दंफांबाबो गैया, बिबारबाबो गैया, फिथाइबाबो गैया, आरो जुनारबाबो गैया, मानसिबाबो गैया, रावबो सुख गैया। गावबागाव माबा मोनसे दुखु जानानै दं, बिबारानो दुखु जानानै दं। दिनै सोरनो फोरमायगोन? बिमानोसो फोरोंगोन। दा जुदि दुखुब्ला बे दुखुखौ सोरनो खिन्थागोन? बिमानोसो खोन्थागोन। दा आइ फैबा खिन्थागोन जों होनना नेदों बयबो। ऐसु आइ फैबा खोन्थागोन होननानैसो बयबो नेदों। दा चिरुदिहिम आरो बे फिलिंसखौ आइयानो होदों। बे गोदै जानांगौ, गोखा जानांगौ, बिरादसे मेहेर गोनां। दा बियो जे गोदै ना गोखा बियो जोंबो गासिबो संसारनि गासिबो फिथाइखौ जानानै टेस्टखौ मिथिबाय। बे गोदै गोखा बे फिलिंसाबो जोंहा दं, मानो होनबा बिनि बिद्यानो जोंनाव दं। बेखायनो जोंनि सालाया मिथियो बे गोदै ना गोखै, मानो होनबा जों बिनि मिथिंगाजों जोंखौनो दानाय नालाय। जों आरो बिसोरनि हुदाखौ मिथियो। हुदाया मा? जों हुदा माखौ मिथियो होनबा हुदा माखौ होनदों? खान्थाला बेबायदि जे थाइजौआ बेबायदि, नैबे स्वादनि हुदाखौसो जों मिथियो, नाथाय बिसोरनि फिलिंसखौ जों मिथिया। नाथाय बिसोरनि दुखुनि फिलिंसखौ आइ माहा माहायाल' मिथिगौ। गोथार साफाजिवा नाचिरे दा हावड़न आरो बिदिनो होनदों जे लचिया दा हेबि दा वाटसा डिग्रि ना आशा डिग्रि बावा आदिने बे वाट्रि दिनै बे वासन। होमबा बुंदों जे आफाया बे बुहुमखौ सृष्टि खालामनानै सोरजिनानै दुखु सुखु बिदि जादोंनो, बिदि जादोंनो, बिदि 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 नेचुरेल प्रब्लेम जेसेबां गाबख'दों, बे आइयासो आफाखौ गाबख'हरदोंमोन होनदों। गोथार साफाजुआ बे गाबख'नायाव होनदों नाचिरि देहिम बे गाबख'नायाव होनदों, बे गाबख'नायाव बे फिलिंसनि गाबख'नायाव आफाया बिनि उल्था जबाबखौ मा हरो? आइया बे संसारनिफ्राय आफानाव गाबख'बाय थाबाय, गाबख'बाय थाबाय। बे गाबख'नायनि फिथाइखौ इसोरा मा हरो? गुरु। एसु गुरु हरो। मानो होनबा दे आं हरगासिनो नोंनि फिसा, नों बेनि थ्रुयैनो नों माव, बिनि थ्रुयैनो नों सालाय, बिनि थ्रुयैनो नोङो मा सानदों नों फोसाब दे होननानै आइनो हरो बे गुरुखौ। खोथा आरो बे साफ्रोमबो गुरुआ आइनि बोसोनजों सोलियोमोन। मोनसे होनदों, मानो मोन होनखो आं, मानो मोनखो, मानो मोन होनखो? मानो होनबा साफ्रोमबो गुरुआ जेसेबां फैदों मानसिखौ मालाबाबो स्रेस्थ' खालामनो हायाखै। मानो साब्रै गुरुनि साब्रै लेक्सआ दा मोनब्रै जुगनि बिद्दाखौ लानानै दंखायो सासे गोग्गोमनो, बेजों रावबो हाया। मानो होनबा बे गाव सम जोबनायजोंसो, पावार जोबनायजोंसो मानो हाया? मानो बयनिफ्राय देरसिनासो गिबि, बेखौ बानायबाबो सोर बेलाय, बिनिफ्राय देरसिन रावबो गैया, बेनो देरसिन। बेखायनो मोदाय मा होनदों, नों मा मिथिगौ, आंसो फैग्रोदों बे संसाराव नै बेखौ होननानै गासिखौबो बे गेलेदोंमोन गुरुफोरखौ। गोथार साफाजिवा। बेखायनो मा होनदों, succeeded head was the ग्रिदान। आरो जों बेखौ बुंनो हाया, एसेबां इसोरनि हरनाय गुरुब्ला, एसेबां इसोरबा इसोरबा माबा बे मोदायखौलाय मानो हाया, जों बेखौ बुंनो हाया। मानो होनबा इसोरनि बोसोन, इसोरनि गुन, इसोरनि बिद्दा आरो इसोरनि गुनजों बेखौ सासे मानसि प्रथम सोरजिदोंमोन बेखौ। आरो बेयो जुदि बेबो जुदि गाज्रियाव फेलें मोनबा इसोरनि बिद्दायानो फेलें जागौमोन दा ऐसु। बेखायनो बे मोजां जाहोदों, बे गाज्रि सोरजिदों नोंखौबो, दा मानसिखौबो बेनो नोंखौ आं मोजां जाथों होननानै हरदोंमोन, नाथाय नोङो मा मा सोलोंखो, नोंहा लब जाबाय, इदि जाबाय, इदि जाबाय, बे जानाया दाक्सुवा दाहेबा। गावसो मोजांखौबो गावनो सोरजियो, गावनो सृष्टि खालामो गोसोआव, आरो गाज्रिखौबो गावनो सृष्टि खालामो होनदों। गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु एसु एसु एसु। Nachiri the heavy the watch garane vadi the here the wash the gebam over the diwas the kibi the washan. Aba israndeng दंनाय मानि नादि वाथान देदि वाथरेट इबिद वाच। दंनाय मानि गासिबो जेरैनो दं, जेरैनो आं होदों। खान्थाला माबायदि जानांगौ, थाइजौआ माबायदि जानांगौ, माबायदि माबायदि महर, माबोरै माबोरै जानांगौ, गासिबो लेबिद वाच जेरैनो दं फिसा होनदों, जेरै दं एरैनो दं। नाथाय दिनै आं माखौ श्रेष्ठ सानसिनो, माखौ अनसिनो, माखौ साफासिन सानो, बेखौ नायोबा ना खान्थाल ना थाइजौ बुंजायो नोंसोरो होनदों। आखलाव ना खान्थाल ना थाइजौ ना मा जेबो जों नोंखौ रुजुजाला। माजों रुजुजायो? मोदायनि आखलजों, उत्पन्न गुनजों होनदों। गोथार साफा जिउआ होमबा जोङो गासिबो ब्रै जुगनि बोसोनखौ नायोब्ला, ब्रै जुगनि गुन मानसिनि सोलिनायखौ नायोबा एसेबो मोजां गैया होनदों। गोथार साफा जिउआ एसेबो मोजां गैया होनदों मानसिखौ। The churu the he with watch in game ओमफ्राय नाथेरि he the watch the greed and warden। जों माबोरै एसेबां बे नाजिरि नावा दा नेगेबा रादा जों दिनै गोसोआव गैया। मानसिया मा मावबोदों, नों रावबो गोसोआव गैया। आंलाय मानो एफा गिदिर दायनिगिरि जाखो, आंलाय मानो एफा गिदिर दाय मावखोखाय मा मावदों आंलाय, नैबेखौ नागिरबाय थायो जों दा जुदि इसोरा बुङोबा। नाथाय जोंहा माया दाय जादों, जोंहा माया दाय जादों? बै सप्तानि बारायखौ जों मावनो रोङाखै, बै सप्तानि बिद्दाखौ जों लानो रोङाखै, बे बारायनि बिद्दाया जोंनि सोलेराव गैया। बेखायनो जोंहा मा होनो दाक्चुर हेड गाल'नो जोंहा जेसेबां साननानै नागिरबा मोना। मानो होनबा जोंनाव फिलिंस होनाय गैया। इसु जोंनाव फिलिंस होनाय गैया। जेरै आइया सायख' सायख' एकदम फिसा फिसा फिलिंस होदों, नैबे फिलिंसा बो बे मा होनो दिननि जा बारायनि फिलिंसा, बारायनि बिद्दानि गुना थायो होमबा जोंनाव बेफोर फिलिंसा थागौमोन। होमबा नैबे सप्तानि बारायाव जा दं बेवहाय जोंनि श्रेष्ठ जानायनि गुना दङ होनदों। गोथार साफा जिउआ बेखायनो बे गुनखौ मोननो थाखायनो दिनै बे सप्तासे बारायखौ होदों। आरो बे सप्तासे बारायाव जोंहा 108 गुनजों, 108 मानजों जोंहा बेखौ बायख'नांगौ बोसोर बोसोर जुगे जुगेनो। गोथार साफा जिउआ मानो दिनै जों बे 108 मानजों बायख'नांगौ? मानो नैबेयाव जोंहा बिद्दा दं आरो बे बिद्दाजोंनो जोङो गुन मोनदों, बे बिद्दाजोंनो जों दिनै सोलेरखौ मोनदों। बेखायनो जोङो बे आखाइजों, जोंहा बे आखाइजों गोबांसे फाप मावखाबाय। दाउसा मासे, दाउदै, बिबार, फिथाइ आरो दंफां आरो मा दाक्सिरो अन्थाइ, बे गासिबो जोंहा टटेलि लगाय लथाय जोंहा मोनसे पाप दंखायो बे आखाइयाव। बे आखायाव, बे आखाइनि सिनाव, बे आखाइनि सिनजों दिनै 108 गुनखौ, सातथा गुनखौ जोंनो नांगौबा 108 मानजों जों इसोरनाव बिख'नांगोन। एसु, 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 एसु। होमबा nachiri de hevi de washi grane de watani bi de watran iri washi de geva। होमबा होनदों नाधिरि द हाज इगिन होनदों। बेयाव होनदों इसोरनि 100जों नोंनि आठथाजों आं ओरैनो दाजाबाखै 108। मानो होनबा नोंजों आरो आंजों सोमोन्दोआ अरायबो खाथि फिसा होनदों। गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु ऐसु, ऐसु, ऐसु ब्रासिद हिदा वाशन गेदवा ट्राइदेनम गिबेद वाशु ब्रिनावाच बिनादन। आरो बेयाव होनदों, आरो बेयाव होनदों दे फिसा होनदों, दे फिसा, बे सैथो जुगो नोंसिनि खुगायाव दं, नोंसिनि बिद्दायाव दं, नोंसिनि आखायाव दं, नोंसिनि आथिङाव दं। नोंसोर माबोरै थाबायलांगोन? मारै नोंसोरो बे सैथो जुगखौ मारै दावगालांगोन? सैथो जुगखौ नोंसोरो माबोरै गथायै जों सैथो जुग खालामगोन? नोंसिनि आखायाव दं बियो। गोथार साफा जिउआ थ' नोङो दाचिरि दिहि द वार्दनै बिराना एवाराइसिन गेबेदावाच आनादावाच। बेयाव मा होनदों? बेयाव मा होनदों? नोंसो जुदि खुगाजोंहाय थाले बाले बुंनानै जुदि सैथो जुगखौ बरायनो सानोबा बे नोंनावसो थागोन। बे सैथो जुगखौ रावबो लरायनो हाया, रावबो लरायनो हाया। महाकालाथ' बेसेबा गोजानावसो बियो। मानो होनबा बे फैनाय आवगोल लेमिन वाच बिनि जोबखाबायखा बे दिना। बेखायनो बे सैथो जुगखौ लरायग्रा रावबो गैखाया। ऐसु देखसिरि the heavy the watch. जुदि नोङो सातथा गुननि बेखायदा, सातथा गुननि बिपरित मावनाय बिदाजों नों जुदि गावखौ बाहायोबा नों सैथो जुगनि गोजान जागोन। बेल'सो दा होनदों। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। बेखायनो मा होनदों? बै जुगनि बुजिनाय आरो दा जुगनि मोननाय जोबोद दिमिल गोसोजों सानदों। मानो होनबा जोबोद स्ल'बो आरो जोबोद स्पिडबो। ऐसु, ऐसु, सा साज्रांजों नङा बियो। नोङो इसोरखौ फोथायगोनबा मानिगोनबा आथिं आखाइ दलद थानानै नोंहा माखौ सोलिनांगौ नङा, नोंनि गोसो, नोंनि माइन्ड, नोंनि फोथायनाय, नै बेजोंसो नोंसोर होसोनांगोन। बे नङा नोंनि लाइबादनवादारे बारेसेदजि अखासो फुजा होबाय, आखाइ खब्बाय, सल' खनबाय, जोब्बाय ज्राव, बे नङा। जोबोदसे दिमिल, जोबोदसे स्ल' आरो जोबोदसे स्पिडबो बे समा। बेखायनो नों गोसोजों माखौ नोङो दिनै नागिरा, गोसोजों हमदांनानै सानहाबनानै थार बे बाथ्राया मा बेलाय बिजिर। नोङो हाजासे रोङाबाबो दिनै मा बुंदों इसोरा? नोंगौ, बे नोंगौ। नोंसिनि आत्माया इसोरनिखाय एसेबाबो नोंनि गोसोआव हाबखागोन, नंखागौ बे होननानै सानखागोन बुजिथाराबाबो। गोथार साफा जिउआ बेखायनो बुजिथाराबाबो एसे हाबनायनिजों नोङो आरो बांसिन हाबथारथों होननानैथ' नोंनो बिद्दाखौ होदों। रावहाबो उजिनानै इसोरा जेरै नांगौ बिदि जोङो दा गैथ'वा। मानसिया जेरै मानसिखौ एकदम पियर, गासिबो आखल गोनां, गासिबो मोजां, बे आखला रावनाबो गैखाया। बे नंगौ, मिथिगौ आं। नाथाय इसोरा जेरै नांगौ बिदि बानायनो फैदों। दा जेरै नांगौ नोंखौ बिदि बानायफैदों, जोंनो बिद्दा होदों, दिनै सोलोंनो होदों। जोंहा मानसिनि हुदायानो बेनोखा, सोलोंबा रोंखायो, हुदायानो बेनोखा। इसोरा बे पावारखौ जोंनो होखादों। सोलोंबा नों जेबो रोङि खोथायानो गैया। नों नाजाबा जेबो रोङि खोथायानो गैया। मानसिया ओरैबायदि श्रेष्ठ होननानै दोनदों, श्रेष्ठ होननानै बेखौनो बुंदों दि नों जा नाजायो बेखौनो हायो फिसा होनदों। गोथार साबो जिउआ, गोथार साबो जिउआ मा होनदों? नाचिरे हेदे वाच। आरो बेयाव मोनसे होनदों, बेयाव मोनसे मोजाङाव नाजायोबा मोजां जागोन, गाज्रि नाजाबा गाज्रिबो जागोन नों होनदों। होमबा मानिखौ होनदों? बै मोदायखौ होनदों, मोदायखौ होनदों। होनायावथ' आं बेनो मोजांखौनो होदोंमोन, होनायावथ' आं बेखौनो मोजांखौनो बेनो होदोंमोन। दिनैबो आं नोंसोरखौ मोजांखौनो होदों। दा गाज्रि लायोबा बे नोंनि गोसोसै, नोंनि हुदासै बियो। गोथार साफा जिउआ बेखायनो इसोरा गाव मोनफ्रोमबो सृष्टि खालामनाया बेखारबो नङा, ओरैनोबो नङा आरो सेवनानै थांनायनि नङा। बियो जा सोरजिदों एकदमसे मुल्यबान गोनां, नांगौ बेखौल' सोरजिदों। नोंनो मा नाङा दे बुहुमाव? नोंनो मा नाङा? इसोर सोरजिनायखौ माबा मोनसे गारजायो नामा? नों जेबो गारजाया। गारजायोबा माला नों थैबा, नों थैयोबा नोंनि सोलेरा अराव गारजाबाय। बेखौल'सो जोंनो लास्टआव होदों। बेबो मा दाथिवादों जोंहा आत्माया गुबुन महर लानो थाखाय। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। बेखायनो मा होनदों? साक्थारि द वाट बादा गोसोखौ हमथा। मा होनदों? The word hidden the सबसे ज्यादा सबसे नो महाकाला रागा खराखौ नागिरो, रागा खराखौ थिंखि रागा जोङो। बे रागा जोंबाथाय जेबो हाला। बियो मा रागा होननाय बुस्थुखौ खमायनांगौ। खमायनो मा लिभिट वाच नङा नोङो रागा, आं रागा जोङा हागोन नों बेखौबो। गुदियानो मामोन? बे बुहुमखौ, बुहुमनि मोनब्रै दिसा, मोनब्रै जुगखौहाय नस्थ' खालामनायानो मामोन? रागा, मोदायनि रागा। बेनो होआसै, बे रागा जोंबाय, बोराबबाय, बेखायनो बे संसारखौ धंस खालामबाय। होमबा नोंनि बेक्ति जिबनाव मा खालामगोन? हिनजावबाबो हौवाबाबो नोंनि बेक्ति जिबनाव जुदि रागा दंबा नोंनि संसार न'खरखौ नों फोसाब माने फोजोबगोन नोङो। होमबा बे बुहुमखौ जुदि महाकालनि रागाया बे बुहुमखौ जुदि सावजोब्बायबा नोंबो नोंनि न'खौ सावना लागोन। होमबा इसोरनि लाजि इसोरनि आरो मोदायनि चेलेन्जआ जाहैबाय बुहुम आरो नोंनि न'खरनि हौवा हिनजाव चेलेन्जआ नोंनि न'खर, बे नोंनि बुहुम दा। होमबा एक्चुवेलि हि द वाच जों अरायबो रागाखौ नाथिवोदो हमथानांगोन जों। नों आरो नायदो, बिमा जाबाय, बिफा जाबाय, राजा जाबानो बे नों राजा बायदि न'खराव नोंनि फिसाखौ जाहा था खालामबानो बे फिसाया अबाव थांगोन? नोंनि आथिं गुदियावखा। नोंनि हिनजाव अबाव थांगोन? नों आथिं, नोङो आथिंजों आखाइजों खालाम, नोंनि हिनजाव अबाव थांगोन? बे नोंनि आखायावनोखा। थ' फाबालाय फाबालाय बे संसाराव बयनोबो हौवा हिनजाव मोनथाय हरदों। सुखुयै था, गोजोनै था, मिलायनानै जा आरो मानिलाय। नों मानि, नों बुजिया, बुजियाखै नों बुं दाथिवादा बेसो दा बे आइ आफा होनाय सोरजिनाय, बे आइ आफा होनाय बिद्दा संसार बियो। नोंसोरनो बिदिसो हरदों संसारखौ दिनै नङा मोदायनि लासि गोरि दाहावसिदा। बिनि सोलाय मा बे बुहुमखौ सावदों नोङो। बेक्ति मोदायनि गुन आरो मोदायनि रागाखौ लायोबा नोंनि न'खरखौ सावगोन नों। नैबे बिद्दाया फिसा आरो गिदिर दं। नोङो मोदाया जाहैबाय बे बुहुम न'खरखौ सावबाय आरो नोंहा नों सासे बेक्तिया नोंनि न'खरखौ सावबाय, नोंनि न'खरखौ सान्थि जाबाय दाथिवादोन। आरो बिदिखौ लुबैयो मोदाया, अरायबो लुबैयो जे नों गाज्रि गोसो सानथों, नोंनि न'खरा दावराव दावसि बिराद रंजायो। आरो बियो जुदि नोंनि न'खरखौ गाज्रि नुदोंबा, नों रागा जोंनानै न'खराव उदपात खालामदों, बिराद रंजाबाय बियो। बारि खनायाव थानानै बिराद मोजां मोनो बियो, मानो बे बेखौनो लुबैयो। नाय, नोंनि मानुसनि फिसाफोरनि न'खरा आं माबायदि खालामनो हाबाय, दुगा जायो बियो। अब्ला जों बेखौ सोगाबनोबा मा खालामनांगोन? बेखौ सोगाबनोबा मा खालामनांगोन? अरायबो नोंनि रागाखौ दिमोलाव दोननानै एकदम खुसि हेप, एकदम माने रंजानाय न'खराव सोलि। होमबाना बे नोंनिफ्राय गोजानाव खारगोन। खारोबा नोङो एनि टाइम नोंहा जेबो दाथिवा दाहेब, नोंहा जेबो कमि जानाय नङा संसाराव। दिनै जों इसोरखौ दुसियो गैयाबा मोदायखौ मालाबा दुसिया नोङो, मोदायखौ मालाबाबो दुसिया नोङो। मोदायखौ रायखाङो, मोदायखौ फुजियो, मोदायखौ दोनदों राय, मालाबाबो दुसिया नों। धोन सम्पति जोबलांबा सोरखौ रायखांगोन नों? सोरखौ रायहरगोन? डाइरेक्ट इसोरखौ रायगोन। नोंखौ मानिनाया बिदि जाबाय, नाथाय सोर फोजोबदों बेखौ मिथिया। मोदायखौ मालाबाबो राया नोंसोरो, इसोरखौसो रायो नोंसोरो। That's your the him. आरो नोंनि सिलायावहाय जायखौ फुजिदों बेखौ राया नोंसोर, ओइ गुरुखौसो रायहरगोन नोंसोरो। गावनि मानो नोंसोरनि न'खराव जा न'खराव नमस्यदान, नोंनि न'खराव जा गुरु दं दाक्सिरिदो, बेखौसो रायगोन नोंसोर। गावनि आखलखौ राया नोंसोरो, गावनि आखलखौ राया। That's your the him. बेयाव सिनाय जोङो नोंसोरो, बेयाव सिनायनांगोन जों। बेनोथ' फिसा फिसा फिलिंसा, फिसा फिसा आखला, बे फिसा फिसा आखलावनो जोंहा ओरैबायदि गिदिर मजबुत संसार दं, आखल दं। होमबा मा होनो? दा चिरिद हिदे वार्स गेरेदा औरोदोन। आरो बेखौ खोनासं नोंसोरो, जायनि न'खराव हौवा हिनजाव मिलायनाय थेब थेब गैया, बे न'खरा जेसेबां खामाय बारिनिया, मानो होनबा बेफोराव गासिबो गायथाबाय, बारिनिया जोबलांगोन, न'खरनि माइनावा जोबलांगोन, बिदि जायो। प्रथमावनो जों मानसिया दिमोलथा। दिनै सैथो जुग जाबाय, जोंहा सोलायनायाव एसे हेर फेर जाखागोनखा माबा मोनसेया। बेखौ जों सहाय, जों एसे हमथा दे, दे गैया दे, जों इदि खालामना इदि जागोन दे। गोथार साफाजिवा, मानो होनबा नाथिरिदो बेफोर गासैबो गुना मानसिनि। जुदि नों बेखौबो एफा सिम्पोलखौनो जुदि सहायनानै सिम्पोलखौनो जुदि हमथानो हायाबा, ओरै बिरनोलाय सोर होदों? बिरनो रावबो होआखै दा। जोंहा मानसि जानानै माबा मोनसे मोनोबा धैर्य होनाया थाखानांगोन। लाथिवादनिफ्राय बेगदात धैर्य होनाया थाखानांगोन। दिनै नोंसोरखौ मा त्याग खालामनो होदों? मा त्याग खालामनो? नोंनि लस जानायखौसो त्याग खालामनो। जौ त्याग होदों या दिनैहाय बोथोर मोनसे फैनायखाय माबा मोनसेखौ त्याग होदों। नों गाज्रिखौ त्याग खालामदों, खालि गाज्रिखौ। गोथार साफा जिउआ दाचिरि हेभिड वासो दिगिदि बारदान। होमबा जुदि नोङो दासिमबो इसोर मोननानै बेनो बे बालाय, नोङो माखौ मोननो लुबैखो दे? माखौ मोननो लुबैखो? जोंनि मोननायानो गाव सोलायनायजोंसो मोनगोन। जोंनि मोननो इसोरा जोंनो होगोन होननायानो गाव सोलायनायसो जों मोनगोन, गाव सोलायनानैसो जोंनाव सिथाबगोन। बेखौसो दा ओरैनो मोननो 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 फैदोंबा जोंबो बेनो होनो रोंनांगोन, गावखौनो गावनि अहंखारखौ त्याग खालामनानै। बेसो दा इसोर मोननाय, बेसो दा नों गोदान जिउ, बेखौसो दा गोदान मुगा आरो गोदान संसार। नों गावखौनो गोदान जादोंना जायाखै? मा नों सैथो जुग गोदानखौ लुबैनानै जुगखौ लुबैनो मा जानो? नों गावखौनो गोदान सोलायनो नाजालाय, नोंनि थाखाय ओरैनो सैथो जुगखा। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। आरो मा होनदों? नाथिवा देहिबा द वाट इबेन वाट डेभिड वासो। जोंनि आथिं, जोंनि आखाइ, जोंनि खुगा, जोंनि मेगन दाथिर डेभिड वाट, बेफोरो मुल्यबान इसोरनि इसोरा होनायलाय, बिराद मुल्यबान इसोरा होनायलाय बेफोरखौ सैथोआव बाहाय होनदों। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ दाचुर देहिबे वासन। आरो जोङो बिस्थिबाराव सोलिनांगौआ थोरसि लथाखौ हिनजावफोर हौवाफोर रागा जोंबानो फिउ गार'नांगौ। रागा जोंबानो जे थोरसिखौ सुयोब्लानो, रागा जोंबाबो जोङाबाबो थोरसि लथाखौ ज्राव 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 दावराव दावसि, ओइयाव ओइयाव माबा मोनसे सिफायगोन, ओइयाव माबा मोनसे, बेखौ मालाबाबो दा खालाम। दा थिरि द हिभिडेन एड वाच। बेयाव माबायदि जायो होनदों? बबेबा मोनसे जुदि थोरसिनि ग्रहआ नाङोबा नोंनाव गाराय जायो होनदों, फिसा फिसा गाराय जायो होनदों। दिनै आइ बेरनाया मानो बेरदों? दिनै दा थिवादनि हिबेदन आइ बेरनाया मानो बेरदों? दिनै लेभिटि वाटार हिट माइखौ सावनायनि थाखाय, माइरंखौ सावनायनि थाखाय नैबे आइया बेरदों होनदों। गोथार साफा जिउआ नैबे आइ बेरनाया, मानसिनाव आइ बेरनाया बे थालांदों होनदों। गोथार साफा जिउआ दा चिरि देहि वर्ष ग्रेदान। मानो होनबा जों बिनि बिद्दाजों बेखौनो जायो, ओमफ्राय बे माइरं आरो माइखौ सावो, नैबेयावनो बे गासैबोआ जोंनाव बे सोलिदों होनदों, जादों। मानो होनबा आइनि गासैबो बिद्दाया जोंनि सोलेराव दं, ओमफ्राय बिनि बिद्दाखौ सावनायखायनो जोंना नैबे जादों होनदों। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ बे थालांदों, सोरनाव जा दाजा, नाथाय बे थालांदों होनदों। आरो गोथार साफा जिउआ Nachire the havi doris the gidawa trying brigatus the dina wodro shagadan the bread and oshadan। ओमफ्राय बेयाव मोनदों इसोरा मालाबाबो मानसिनि थाखाय बेमार जाथों, बिदि जाथों, बिदि जाथों, बिदि जाना थैथों, बेखौ मालाबाबो इसोरा होआखै होनदों, होआखै, होखायाखै। ऐसु दाचिरि the हेबिट वाशन। बेबो जों मानिफ्राय मोनखो होमबा जोंनि बे सातथा गुनावहाय जों मा मावफ्रांनाय नै बिनि थाखाय जों मोनदों होनदों, बिनि थाखायसो जों बे बेमार आजारखौ मोनदों होनदों। ऐसु, ऐसु, ऐसु। बेखायनो होनदों नाचिरि the hit वासिग्रोदोन। ओमफ्रायनो बेखायनो बिस्थिबा होदों, थोरसि लथाखौ सुस्रांजोबदो, इसु ख्रिस्ट 108 बार खालामदो, हा खेबखांगासे होदो, बिलाइ गांसे होदो। इसु इसु ख्रिस्ट गेलासे दैखौ लाग्रोबाय, सुखांजोब्बाय थोरसिया। बेनि उनाव गेलासे दैखौ लाखांनानै इसु ख्रिस्ट 108 बार खालामग्रो। बेनि उनावसो हा खेवखांगासे बिलाइ गांसेखौ हेगुरु होनानै होदो दैयाव। बेनिफ्राय बे थोरसिफोरखौ, अदाबखौ, दरखंखौ इसु ख्रिस्ट होननानै सारदो। बिस्थिबाराव थोरसिखौ सारग्रो, अदाबखौ सारग्रो, दरखंखौ सारग्रो, जा आग्लायो दंफाङाव लुदो। बे बिस्थिबाराव दाथिव सोरबा मोनि जादों, बेबो मोनो, जेबो नङा। गोथार सोफोजुआ Nachia Hevadara Shadana Vadredan Dikshadru Dihidavadur Dearishu Banana Watson Gedetich। ओमफ्राय बेयाव होनदों, आरो बेयावबो होनदों हिनजावफोरखौ दाबसेया बे नायदो रोदावाव रिटेक्सा रिदन इभेन आमेन वाच। बेयाव होनदों बेखौहाय दे, आं बेखौ बुंनोसै। जेब्ला मानलि जायो हिनजावफोरा, अब्ला बे मानलि जानायाव मा मा खालारखौ जिखौ गाननाङा बेखौ होनदों। गोजा, गोसोम। आं दा एसे। नायसुवादों बुंनोसै दे, गोजा, गोसोम, गोथां बे प्राकृतिनि थाखाय। गोजाया जाबाय नोंनि अहंखारनि, गोसोमा जाबाय उदखारि। बे बेनिफ्राय दाचुवा दैदैखिरि आवगायसोदा गुफुर, बेखौबो ना मानो होनबा निस्थार बेखौ होनदों। जों गानजायो हा खालार आरो दाचिउर देखे दुवा दिनै दिनै वेस्टार्न जा जा दं, आं दा खालारखौ गोसोआव गैया। मानाया बेनो बाखि गासिबो खालारखौ गानजायो होनदों। गोथार सोफोजुवा, गोथार सोफोजुवा, गोथार सोफोजुवा। Sadiki shadara naya shagede fiyadadam anavashta garati hustadi wood nemi nawas kebedwats। माबायाव होनदों जे नाथिउदों आरो गोरोन्थियावबो सोब समायबो सिखाफोर हासिबखौ दाबार इसु आरो नाथिरिदिहि वास्ता गलिफोराव मोसौफोरनो थानाय जानाय बेखौ साबधान, माने साबधान माने जोथोन मोजां ला। इसोरनि साव मोनोबा मोजां नङा। इसोरखौ हरनि समाव उन्दुयो, बिसोरनि गलिया एफा उन्दुनो हाया, उन्दुनो दा इबिद वाच नाचिवादा बेनो नैबे वाचनि गेदाय मोनसे फिसा फिसा इसोरनि आइनि फिलिंसा बेनो जे बै जुनारा माबायदि खस्थ' मोनदों बेखौ नों सानहर, बेखौ सोलों। नोंसोरो दा सोलों, ए बे मोसौआ बिदि बिदि जाबाय, बिदि जादों, बे नैबेखौ सानग्रोलाय। नोंसोरो सानग्रो सान नायफैदो वाटार आरो बिनि उनाव मानसिखौ सान, ए बे बिदि जादों, बिदि फैदों, बिदि मादों, नै बिसोर दा मानसिनि गुना। बेखौ नोंसोर सोलोंनो, फिलिंसखौ सोलोंनो रोंबासो इसोरा नोंखौ बेसेबां अनो नों बेखौ हमनो हागोन। नङाबा मा बे द वार्ड आखाइ खबनायनो खबलांगोन नोंसोरो। गोथार साफाजुवा, गोथार साफाजुवा, गोथार साफाजुवा। आरो मा होनदों? सादखे दावासि डिग्रिनाम अरवासदा। आरो साफ्रामबो हिन्जावफोरा बिस्थिबाराव दंफांखौहाय हेगुरुनानै दै लुयो, मानो होनबा बियो फिथाइ थायो। फिथाइ थानानै बियो नाचिउदा माखौ लुनांगौ जोङो? नाचिरि दाहाया दवा सिगदाय आदाम बिदवार्दन साफाजुवा। खान्थाल होनदों। खान्थालखौ मानो? खान्थाल फिथाइया गोखाबो नङा, गोखैबो नङा, दिमोल जायोखि गोदै। जायहा गोखा जायोबा, अ सरि, माबा जायोबा, गोथां जायोबा बे गोथाङैनिनो मडेल थायो। गोदै जायो, अ गोमोन जायोबा गोदै जायो। बेहा जेबो गोखा गोखैनि खोथा गैया। बेखायनो खान्थाल बायदि माने सरित्र खान्थाल बायदि गुन जानांगौ, बिनि फिथाइ बायदि होनदों। गोखाबो नङा, गोदैबो नङा। गोखाबाबो आरो जोंनि थाखाय गाज्रि, गोखैबाबो जोंनि थाखाय गाज्रि, एसे स्लाइड गोदै खोथासो बुजिबाय। बेखायनो खान्थाल बिफाङावहाय दैखौ लुबाय थादों हे गुरुना बिस्थिबार बिस्थिबाराव। गोथारसो फुजिवा। हिन्जावफ्रा उन्दै हिन्जावसाफ्राबो गोथारसो फुजिवा। Sadakrasta kawa thandit ruwartran ebede wachidike betawad nibishadan bedawardan mamanda sadihi benawashin kebede wachida David वाथेन। बेयाव होनदों दे बोथोराथ' दिनै सानबेसे बिस्थिबारसिम जों सुद्रायबाय। बे समबारनिफ्राय दिनै बिस्थिबारसिम नैहा जोंहा उथुमैसिमा सुद्ध जाबाय। ऐसु संसारा मा? संसारा उथुमैसिम सुद्ध जाबाय बा जों मानसियाबो सुद्ध जाबाय। दा थिउरि देहि बेदा बिनि गेजेराव मानसिनि साननायफोरा आरोबाव एसे साबसिन जाबावसिगोन होनदों। ऐसु मानसिनि साननायफोरा आरो एसेबाव साबसिन जाबावसिगोन होनदों। दा थिरि देहि दा एदा वाच आरो बिदिबो नङा, बिदिहाय बोथोरानो जोंखौ मोजां खालामखासिगोन होननानै नों जि सोलोंनाङा बे नङा। जोङो एनावासिदोरे देवात जोंनि हाबाफारिया पृथिबिखौ जों दिनै इसोर मोनदोंल' थादों, गावल' मोनदों, गावल' लादों बे नङा। जोंहा दिनै इसोर पृथिबि, इसोरनि सृष्टि पृथिबिखौनो सुद्रायनाय। दिनै सप्तासे दिनाव समबारनिफ्राय नोंसोरखौ मा मा मावनो होदों, बेफोर मोनफ्रोमबो समखौहाय बावालाबासिनो खालामोबा दा देहिबिदा सासे मानसिनि 108 आखायानो सुद्ध खालामदोंमोन। नोंसिनि 108 आखाया बेसे बुरजा दं होमबा? दा साफ्रोमबो जुदि सैथोब्ला थ' जेनेबा सिन्थायानो गैया, बे संसारा सैथो जुग जायो होनदों। गोथार साबजुवा, गोथार साबजुवा, गोथार साबजुवा, गोथार साबजुवा। सदेखरे साब नुवादन गेपिट वाट रायसिदाग्रादन बेदवाच। बेखायनो होनदों दिनैहाय असान्थिनि मुगायाव होनदों, असान्थिनि जुगाव, असान्थिनि मुगायाव इसोरा सान्थि होनो फैदोंबा आरो जों लाबायबा मोनबायबा गाव गावखौबो सान्थियाव दोन। न'खरखौबो सान्थियाव दोन आरो गावबो सान्थि था, बयखौबो सान्थि हो। बेसो दा जोंना दिनै संसाराव। नों जुदि दाबो असान्थि थानो लुबैदोंबा, इसोरा संसारखौनो फोसाबनो फैनाय नङामोन। नों जुदि इसोरा होनायखौबो लानानै गावनो दाबो सान्थि गैयाबा, इसोराथ' सिबिजानो लुबैखायाखै। ओरैबाबो नोंखौ मोजां था होननानैसो फैदों, नोंखौ मोजां दोननो होननानैसो फैदों। जुदि दोननो, मोजां दोननो होनना फैसेयावबो मोनसेयावबो नों जुदि सोलायाबा, नों जुदि न'खराव मोजां सान्थि दोनाबा, रावखौबो not for readers every word मिथिगोन नों बेनि फिथाइखौ। गोथार साफा जिउआ मानो होनबा बे जुदि बिदि खालामोब्ला, बिदि जुदि नोंसोर बयबो बिदि सोलिबावोब्ला, मा होनदों, नोंनि एकदम मोनथारनोसै फिथाइ, गोजोन गोजोन सम दंथार नोंहा नै बिनि गेजेराव नों थांगोन बे संसारखौ आगारनानै। बिदि जायो। जेरैहाय नोंसोरखौ होनदों, साव आरो बोरा मोनसे टाइम नेयो होनदों, मोनसे टाइम नेयो होनदों। साव आरो बोरा, साव होबाय दानो नांथारगोन बे नङा, बोर होबाय दानो नांथारगोन बे नङा। बे मोनसे सम नेयो बोराबो आरो सावाबो। सावा बेनो नोंनो एकदम बे गोनांथार। दिनै नै आवगोलनि मा दाय मावनानै नों साव मोननाय, नै बेयाव नांसिगोन। नोङो बोर होदों एकदम इमारजेन्सि, नोंनो बेयाव नांथारगौ, इसोरखौ गाबज्रिलायबाय, नों बेयाव थब जाबाय, नै बै बोरनि थाखायसो जादों। नोङो इसोरा बेयाव होनखायो दे, नों एसेबां अयथासार नांदों, दा बे मानसिनि सावाबो नोंनाव नांगोन। बे बोर आरो सावखौ इसोरा अरायबो बिनि दायखौ नायनानै बिजिरनो थाखायोखा। बेखायनो जों मोननैबो मोनो। सावखौबो दाय मावदोंबा मोननो मावदों आरो फिथाइ मोनखागोन नों, फिथाइ होननाय बायदिनो मोनखायो जों। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। बेखायनो मा होनदों? दा थिउरु दा हेबे दा वाट गोरै दा वाट इदिं माने वाट। बेखायनो मा होनदों? जोङो दिनै सैथोआव थांदों, सैथोआव आगान होबाय, सैथोआव दं जोङो। ओरै गुवार लामाखौ जों नागिरनाङा, फिसा लामा जोंहा साननानै थानो। मानो जोंनि थाखाय बे बुहुमा ओरै गुवार लामा नङा बियो। मानो होनबा बे गुवार लामाया मोदायनिसोमोन। बेखौहाय इसोरा गुवार लामा खालामनो थाखाय जोंनि थाखाय नाजादों, दा नाजादों आरो एवास्टिगिरिनो आरो मावलांगासिनो दं। जों दिनैहाय सानना ला, जों गुसे लामाजों थाबायगासिनो दं। बेखायनो गावनि मावनाय, गावनि जानाय, गावनि सैथो दा थिवो हिदा एने वाद्रान। आरो बेनो जे ए आंहा आंनियाव थागोन जे बैखौ गाज्रि मावगोन बियो। जेरै लाइथिवा दै हि बिदि वादा एदे वार्डसिदा नैबो दा नों जेरै साफा मोनदों, बै मानसिखौबो नोंनि गाज्रि मावदोंबाबो नोंनि गुनाव था, बेखौबो साफा खालामनो नाजालां। गोथार साफा जिउआ आंनाना आंसो दे, नोंलाय मा, बेखौबो नङा दे, बेबो नङा। इसोरनि जुदि इसोरा दिनै नाथिउरु the heaven and what in take the word थेबेदों, जुदि इसोरा बिदि सानोमोनबा, बर'नावसो फैदों, आं बर'खौल' उथायगोन, आं बर'खौल' थिखांगोन, आं बर'खौल' एकदम गिदिर खालामगोन, बाखिया था, बिदि होनगौमोन। नाथाय बिदि नङा। बेखायनो जोंबो जों मोनबायबा इसोरनि, जों इसोरखौ मोननानै उल्था खामानि इसोरनि मावनायानो जाबाय इसोरनि फिसाखौ सोरबा सासेखौ मोजां खालामनाय, सोरनिबा न'खरखौ जोङो मोजां खालामनाय, सोरखौबा नोंजों लोगोसे मोजाङाव लांफानाय। गोथार साफा जिउआ बेखायनो होनदों, मानसिनाव अनेकथा गुन थायो। नोंनाव मा मा गुन दं, नै बेखौबो लांफागोन बियो। बेखायनो नों गाज्रि आखला नोङो बेखौबो लांफागोन, नोङो बै मानसि सर'खौ लांफागोन नोङो। बिदिया बिराद दं संसारा। बेखायनो बिमा बिफाया सोरजोंबा लोगो जानायखौ, बोराबो सोरजोंबा लोगो जानायखौ बायो। मानसिनि गेजेरावनो हुदाखौबो बासिनांगौ जादों सोरखौबा बासायनोब्ला। अब्ला जों साफ्रामबो जुदि बेखौ मानो आं होनदों, दा नोंसिनि बेलायाव गथ'बाबो, बिमाबाबो, बिफाबाबो बे गुना दाथासै। दङमोन बे गुना आरो थाखायो मानसिनाव। बे जा सप्तासेनि बारायजों जा साव मोनदों जों, बे गुना मानसिनाव सियर थाखायो। होमबा बे सियर थाखानायखौनो नोंसोर दिनै गारनानै नों मोजां बिद्दाजोंनो नों बैखौबो मोजां बुंनो सोलों। बै मानसि सासेखौ नुहुरदों, बेखौबो मोजां बुं, गाज्रि दा बुं, रायखोमा नाथिवदा बे गावनि गाव थि। आरो बियो जुदि हा दाखसामौरि दैया दानौ माबा मोनसे जों रायलायफ्लांदों, नोंगौ बेखौ रायलायफ्लांदों दे, बेखौ गाज्रि मोननानै दाथा। जों रायलायबाय रायलायबाय, बे बिदिमोन, गाज्रि मोननो नांला। आरो बेखौदि सैसै खालामनांगौ, बेखौदि एकदम नेहात जानांगौ। जुदि बे मानसिया जुदि नोंनि बे मिथियाव जुदि गाज्रि मावदों, नों बुंबानो, बे बुजायबानो, नों अनबानो जुदि मोजाङाव फैयोबा, बेखौ नों अन, बेखौ थाथा होननाङा, निन्दा होनो नाङा। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। आरो बेनो नोंसिनि गेजेराव जे जों दिनै इसोर मोनबाय, जों इसोर मोननानै जोंनि खोथाया गोरा, जोंहा बिराद गोग्गा, जोंहा जेरै इदि बिदि मालाबाबो जानो नाङा। बिदि जानायावथ' दिनै जिसु ख्रिस्टआ बलिदान होबाबो मानसिफोरजों सैजायै जादों, मानसिनि बेबहारजोंसो बिनि गुना। बिनि गुना थाबथा होजादों। दिनै नोंसोरो इसोरखौ मोननानैबो नोंसोर जुदि बिदि बाहायोबा, नोंसोर बिदि बाहायोबा, इसोरा सैथो जुगनि आरो बा थथ'निया जुदि नोंसोर मानसिफोरा बे खेबावबो जुदि बिदि सोलियोबा आरो रायजानांगौबा ओरै बोथोरानो गैला। गोथार साफा जिउआ एखायनो मोज नेचुरुदिके वार्थादिरिदेन गिदावासिदा नेबेदात बिनो वार्ड। बेखायनो नादिया रौशन जों दिनै हमथानानै बाथ्राफोरबाबो, जोंनि मावनाय हाबाफारिबाबो जों हमथा हमथा गोसो गोसोखां जों बे सप्तासेखौ नेचुरजों मोजांहाय जोङो सुद्ध खालामनि। बिनि उनाव साफ्रामबोआ माइरं गरबा, हाथुमसे, थुलुंसि गांबा अहाय माहा माहा खेबा बुंदो, इथिं होदो होनदों सानजाखै बिस्थिबारनि बियो दे। शरण हे गुरुवन देव साधन भावन विश्वादे गुरुदावनाशम संवेदनादोष देवनादं हारन वश देवना देवनादं सुख बावन दोष शुभदावनेगा भावन वशादे गुरुदावनादं हावरेषु दामनुदा शुभदेहि गुरुदावरदा वाशुबना देवरदावनाश शावेदनवदा वरदावनाशं वादेवनुषु गुरुदावनादं वादेवयिषु गुरुदावनादं शुभदेहि शुभदाहेश्वरा गुरुदा वावदनं देवनं साधनादं शावेदेशुदा गुरुदावनादं शुभदेहिदा शुभदावनाश अशु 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 barada namashak tahiyasu benawardara danavan etuktayashi deshu vedavashana.